WhatsAppआव फेसबुकआवनो खनले रिक्वेस्ट खालामो मानोथो नों समायदों दे आगै समायदों दे समायनायनि थाखाय लाइक होबाय एन्ड्रइड जानबुंजों सेल्फि खालामनानै मिनिखैरोरो मिनिनानै एन्ड्रइड जानबुंजों सेल्फि खालामनानै WhatsAppआव फेसबुकआवनो खनले रिक्वेस्ट खालामो मानोथो नों एन्ड्रइड जानबुंजों सेल्फि खालामनानै कलेजाव थांब्लाबो जानबुंजों खोमा टिउसनाव थांब्लाबो जानबुंजों खना खमदांसला आगै नोंनि महिमाखो गसाया अनोब्ला लोगो मोनगोन आंखौ फागुन सफैयोब्ला खौआ गाबफैयो गसाइ दङ खायनो जानबुंजों लोगो मोनबाय जिउआ गोसो थोलायनायखौ जेबो दा साना दा जानबुंजों गेलेनायखौ दान्दिसेल' साना दा फागुन बैसागोनि गोदान बारनाय बारा मोदोमाव नांदोंना नाङाखै नोंनि सना फागुन बैसागोनि गोदान बारनाय बारा मोदोमाव नांदोंना नाङाखै नोंनि सना गानै जोमै खानाय खाननानै फै सना ओंखारना फै फोरमायलायगोन जोंहा बैसागु रंजानानै फै सना ओंखारना फै फोरमायलायगोन जोंहा बैसागु रंजानानै आइ आफायाबो रंजादों गामिनि रायजोफोरजों आदा बाजैयाबो मैयानो आलासि जाहैदों रावबो गैयाब्लाबो थांगोन आदा आंखौ लांफै आदा नोंनि साइकेलजोंनो रावबो गैयाब्लाबो थांगोन
La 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 la